जामराबो थाइजा सुइ खाइला खाइला बिसा खाइला खामागा दे खाम सासे पर सेरा कतुइ जादा मिस्टी हाबु जिक्रिना बिने दे जामु चालायनाय पार्टी एकदम सबाय लक्सुकी जानाय भाइ र इरा भाइ दोता बुको दोता देखले फुनले ग हेलो फ्रेंड ताबो जामरा लक्सु जानि नाय दङ जामरा थेक मामा तुइ र तसुयाखो बाति उयाखो येन बाति उयाखो दा बार फंसानि थांगि खाइलाना अरन खाइ बिसि क्रेमा त फंसा सु इसे बथाइबा बिसि थाया बा थाइनि जौनि थाइजा खाइजे का थाइजा जौ जामराबो थाइजा सुइ खाइला खाइला बिसा खाइला खमागा दे खालाय जामरा खाइते बिखाताबो मेदि बिसो गारा सेमा या जारिमा किन्तु गोबुक तैजार सेमा खामखा दाबो राखाइ दंखा मा सेरावनाय जानि सुखा खुक्ति गलाय दंखा खुक्ति एबिसा जानि सुया दे गुलोनो जानाय दे हाबु जिक्रिना बिने आनो र तबा दे जामु चालायनाय पार्टी आतुले बुंगा सेला माने दे पुरा खुक्ति जादा जों दा मुगा लक्सु खाइसे निक्सा जानाय माने केमा त लक्सु के जानाय आरो थामजु फुनुखा आइचो वाखो जामा किच्छा ख्रिया लुखा मखाय त्रिपुरा रनि खाना आरो बायजाति आराइफ्ले गांजार हगोसे सगि जाजने दे थापला रसे का फाजा हमसे दुरु केरजा निक्लाइना के थामा ब्रोखना केलाय लक्सु जानि भाइ त इरा भाइ ताबो खालाय दङ लक्सु आंको आदि खा गे ताबो स्लाइ बाइखा तके संरगे बुनाय तकेम सरका लक्सु बानाय बाइखा लक्सु बाइखा आं खाइनाय ठीके बियो खा लक्सु बाइ जाना मामी रनु वासे लक्सु बाइ जाना जाना याके हो यावगो दे Inde masa dala kulo wah enggak hakele tei kugono azuk lai azuk ko wah